Askandare poro tole tole chok den KTM office poro tole tole chok den Sadagar পঞ্চায়েত নির্বাচন করতে হবে Sadagar পঞ্চায়েত মাখাই নাই কায়কা চপা চলে নাই কায়কা চপা চলে নাই ওবাকরা আয়ো पूरा ऐसे आ रहा है बेसिकली किन्तु बार जोंनुगो चिनि त्रिपुरा राज्यो एडिसि आसक आमचे कतर अ जागावो दिनै बीजेपी आईपीएफटी सरकार विलेज कमिटी निर्वाचन खालायना थांगिया ताङै हिनमाले बरक नाया जे गामि आमचाइरक डेभलप थुं चिनि गामि आमचाइरको डेभलप फाइनान्स बरक कुनु मनोभाब गरै जे जागाव बरक दिनै उपजाति दरति जनजाति दरति हिनि कक साइतंगो खियाबा बरक दिनै विलेज कमिटी निर्वाचन खाया एवं जोंनो अचल खायतनि काजे जोंनायो दाक्ति खेनो विलेज कमिटी निर्वाचन थुं याखै जों बुसकानो साला ताइबो कतर आन्दोलन थांना बागै जों यापिरि मासेराय थांनाय जों इलेक्शन कमिशननि थानि जों चिनि एडिसि हापांनि बिसिंते जों लेटार हका वाइनि लेटार हका इलेक्शन दाक्ति कन्डाक्ट खायना बागै कारण इलेक्शन खायांगे बुसकांनि फाइनान्शियल इयारो जों बुसकांनि जे चिनि विलेज कमिटिओ जे मानथाय दंमाने आबो रांग रि रहाजागला सेंट्रल गभर्नमेंटनि जे फान्ड दंमाने आबोनि बागै दिनै सिमिया थांनाय जे जों एडिसिओ आसुंमानि यागुलो पावर अफ फाइमानि यागुलो जों वाइनि जों इलेक्शन कन्डाक्ट खायना बागै जों कागज रेखा ताङै हिनमाले अलरेडी एडिसि एक बছर विदाउट इलेक्शन विदाउट एनी तामसानाय एफिलिएटेड बडी जे विलेज कमिटी न बरक शासन खायका किन्तु आ एक बছর मेयाद पाइमानि यागुलोबो ताबो 6 मास पारंना थांतंगो आबोनि परेबो बरक जदि इलेक्शन जदि खायांगाय अब टोटली असंविधानिक गणतंत्रनि कुनो ओमाहाय सिस्टेम करे गणतंत्रबो जदि मेयाद पाइखांगाय 6 मास एक्सटेंड खायमानो जों सायमानो फियाबा एक बছর लाई थांमानि यागुलोबो अब विलेज कमिटी खाया माने बरक चिनि एडिसिनो दै कुनो वान समन करे हामबाय सर तिनि तो डिस्ट्रिक्ट मजिस्ट्रेट नियरो जे नो सबमिट खायमाने आबोनि दै बता मोनि साका ब साकाबोनि डिउटी जे तंबानि बखायनाय दाक्ति अ लेटार न फरवर्ड खायनाय एवं कायसा इफेक्टिव कायसा रिपोर्ट हामबाय